दिनैनि क्लासाव फिन गासैखौबो बरायबाय। दिनैनि क्लासाव आं फिन सोंथि 3.1 नि सोंलु 2 खालामनाय जागोन। बेखायनो गासैखौबो गोसो होनानै दिनैनि जि क्लास बे क्लासखौ नायलांनो थाखाय आङो गुरै खावलायनाय जाबाय। दायोहाय सोंथि 3.1 नि सोंलु 2 नायलांदो। मा बुंदो सोंनायाव बे सोंनायखौ गासैबो खेबसे मोजाङै फरायनानै नाय। जेरै मोनसे क्रिकेट हानजानि क'चआ 3,900 राङाव गंथाम बेट आरो थर्ड बल बायबाय। उनाव बियो 1,300 रांजों एखे रोखोमनि गंसे बेट आरो थरथाम आरोबाव बल बायो। बे थासारिखौ रोदा सानखान्थि आरो फंस्लुआरि फोरमाय होननानै बुंदों। जों आगोलाव मोनखादों रोदा सानखान्थि आरो फंस्लुआरि फोरमाय माने मा बेखौ जों आगोलाव बुजिना मोनखाबाय। थेवब्लाबो आं खेबसे बुंबावनोसै। रोदा सानखान्थि माने जोङो मोननै स्लाइसआव थानाय हांखोआरि समानथाय जों बेखौ दानो हानांगोन बे रावनिफ्राय। आरो फंस्लुआरि फोरमाय माने जोङो ग्राफ बोनानै जोङो बेखौ फोरमायनांगोन बिदि। दायोहाय जोङो थांनोसै। बेवहाय मा बुंदों सोंथियाव बेखौ मोजाङै बुजिनानै लाग्रो। मा बुंदों मोनसे क्रिकेट हानजानि क'चआ 3,900 राङाव गंथाम बेट आरो थर्ड बल बायबाय होननानै बुंदो। अब्ला दायो नायदो बेवहाय गंथाम बेट आरो थर्ड बल बेजों गासै खरसा बेसेबां जायो होननानै बुंदो 3,900 रां। जेरै मा होनना बुंदों क्रिकेट हानजानि क'चआ गंथाम बेट आरो थर्ड बल बायनानै बियो गासैजों बेसेबां रां होनो गोनां जादों 3,900 रां बियो होनो गोनां जादों। अब्ला बेनिफ्राय जोङो मोनसे रोदा सानखान्थियारि जोङो दिहुननो हागोन एबा जों मोननै स्लाइसआव थानाय हांखोआरि समानथाय जोङो दिहुननो हागोन। अब्ला जों मोनसे बाथ्राखौ मिथिनांगौ। जेरै जोङो गंसे बेटनि बेसेना बेसेबां जों बेखौ मिथिया आरो थरसे बलनि बेसेना बेसेबां जों मिथिया। नाथाय जों नैबेखौसो मिथिगौ मा गंथाम बेट आरो थर्ड बल बायोबा गासै जयै बेसेबां खरस जायो 3,900 रां जों बेखौसो मिथिगौ। अब्ला जों गंथाम बेटआव बेसेबां खरस थांदों आरो थर्ड बल बायनायाव बेसेबां खरस थांदों बेखौबो जोङो मोनथिया। बेखायनो जोङो हमनानै लानांगोन गंसे बेटनि बेसेनखौ जोङो माबा मोनसे हमनानै लानांगोन आरो थरसे बलनि बेसेनखौ जों माबा मोनसे हमनानै लानांगोन। बे माबा मोनसेया मा जोङो सोलायस्लु हांखोआरि अनजिमा बेखौ जों हमनानै लानांगोन। सोलायस्लु हांखोआरि अनजिमा एक्स वाइ बेफोरो जेड बेफोरो बा जायखिजाया टिफोरखौबो जों हमनो हायो। एसफोरखौबो जों सोलायस्लु हांखोआरि अनजिमा हिसाबै लानो हायो। नाथाय जोङो प्रायभाग एक्स वाइ जेड बेफोरखौ जोङो बाहायो। बे हिसाबै जों दायो गंसे बेटनि बेसेनखौ जोङो मिथिया। जों बेखायनो गंसे बेटनि बेसेनखौ जोङो हमनानै लागोन एक्स बे मोनसे स्लाइसखौ खालामगोन आरो जोङो थरसे बलनि बेसेनखौ जोङो वाइ बिदि हमनानै जोङो बानायगोन। अब्ला जोङो मोनसे बाथ्रा मिथिगौ जोङो जायखिजाया बेसादनि जोङो मोनसे बा गंसे बिदिनि बेसेनखौ जोङो मिथियोबा बा जोङो थाइसे आपेलनि दामखौ जों बेसेनखौ मिथियोबा जों थाइबानिया बेसेबां जों बेखौ दिहुननो हागोन। थिग बिदि धरननि जोङो गंसे बेटनि बेसेना बेसेबां बेखौ जों मिथियोब्ला जोङो 3 बेटनि बेसेना बेसेबां गंथाम बेटनि बेसेना बेसेबां जों बेखौ मिथिगोन। थिग बिदिनो थरसे बलनि बेसेना बेसेबां जों बेखौ मिथियोब्ला थर्ड बलनि बेसेना बेसेबां जों बेखौ मिथिगोन। अब्ला गंथाम बेट आरो थर्ड बल बेखौ जों जयै दाजाबनानै जेमान खरस जागोन बेखिनि दाजाबना होयोबा जों बेखिनिया गासै 3,900 रां जि खरस जादोंमोन बेखौ जोङो मोनगोन। अब्ला बिदि मोननाय जि जोङो दाजाबना होनानै जेबायदि मोनगोन जों अब्ला बेखौनो जों मा होनना बुङो बेयो समानथाय होननानै बुंनाय जायो। थिग बे धरननि जोङो समानथायखौ जोङो दिहुनहैगोन। दा आङो सा साज्राङै बुंबाय। बेनिफ्राय जोङो नै फार्स्ट स्टेपनि जि हांखोआरि जि समानथाय मोननै स्लाइसफोर गोनां जों बेखौ मोनगोन। दायो अब्ला जों हमनानै लाथोंसै। हमनानै लानायखौ हमबाय होनना लिरबाय आङो हमबाय हमथ'नानै लाबाय जोङो आमुक गंसे बेटनि बेसेना आमुक आरो थरसे बलनि बेसेना आमुक बिदि हमनानै लानोसै जोङो। हमबाय गंसे बेटनि बेसेन हमबाय गंसे बेटनि बेसेन समान एक्स रां बा थरसे बलनि बेसेन
बेसेन समान y रां बिदि नांगौब्ला अब्ला जों गंसे बेटनि बेसेनखौ मिन्थियोब्ला जों गंथाम बेटनि बेसेनखौ जों दिहुननो हागोन। माबायदि दिहुननो हागोन जोङो 3 जों x खौ सानजाना होबानो जोङो गंथामनिखौ मोनगोन। थिग तेनका थर्ड बलनि बेसेनखौ जोङो दिहुननो हागोन 6 दो आरो y दो गंसे बेटनि बेसेनजों जायखिजाया सानजाना होबानो जों मोनो। जेरैबायदि हमनानै लाबाय जोङो थाइसे आपेलनि बेसेना आपेलनि बेसेन थाइसे आपेलनि बेसेनखौ हमथ'बाय जोङो साप'ज 12 रां अब्ला आपेलनि बेसेना बेसेबां जागोन जोङो 10 दो 5 खौ सानजाना होबानो जायो ना बिदि समान बेसेबां 50 रां। ओरैनो जों हिसाब खालामब्लाबो गम मोनगोन थाइसेयाव थाइबा कुरिबा 10 बेसेबां जागोन जोंनिया गासै 50 रां जागोन। थिग बिदि धरननि तारमाने जोङो सानजाबना होब्लानो गम मोनो। बेखौ जों इउनिटारि मेथड जों सानगुदियारि खान्थि होननानै बुंनाय जायो। बे सिस्टेमाव जोङो बेखौ खालामनानै लागोन। दायो नायदो जोङो दायो थामहिनबा गंथाम बेटनि बेसेन समान x गंसे बेटनि बेसेन x रां 3 जों गंसे बेटनि बेसेनखौ जों सानजाबना लाबाय ओरै जाबाय तारमाने बेसेन 3 into x thrice x रां बिदि जों सानना 3 into x thrice x बिदि जाखायो बेखौ मिथिखायो सोरबा लिरबाय आङो थामहिनबा डबलनि बेसेन समान 6y थरसे बलनि बेसेना y रां अब्ला डबलनि बेसेना जागोन 6 into y 6y रां आं खेबसे लिरखाबाय बिदि। नाथाय मोनसे बाथ्रा बेवहाय बुंदों गंथाम बेट आरो थर्ड बल बेजों गासै खरसा बेसेबां जायो होनना बुंदों बायनायाव 3900 रां खरस जायो। अब्ला जों गंथाम बेटनि बेसेनखौ थ्राइस x रां होनना मोनबाय थर्ड बलनि बेसेना 6y होननानै जों गम मोनबाय। अब्ला जोङो बे थ्राइस x आरो 6y गंथाम बेट आरो थर्ड बलनि बेसेन मोननैखौ जों मोनबाय। बे मोननैखौ दाजाबना होयोबा जिमान खरस जागोन बेनो नैबे खरसा जागोन। बेवहाय बुंखादों गासै खरसा बेसेबां जायो बेखौ होना दोनदों बेवहाय। बेखायनो बे गासै खरसखौ मोननांगौबा जों जिखिनि खरस थांदोंमोन बेखौ दाजाबनानै जि मोनदों बेसेबां मोनदों बेवहाय 3900 रां होननानै बुंदों बेवहाय। दा बेखौ जोङो मोनहैगोन। अब्ला बेखौनो जों सोंथि बायदिब्ला लिरगोन। जोङो सोंथियाव बुंखानाय दंखायो सोंथि बायदिब्ला बेवहाय गासै खरसखौ बुंनाय दंखायो आमुक जायो 3900 रां खरस जायो होननानै बुंदों। बेखायनो सोंथि बायदिब्ला जों बुंनोसै गंथाम बेट बायनायाव खरसा बेसेबां जादों थ्राइस x आरो थर्ड बल बायनायाव जादोंमोन 6y बेजों गासै खरसा 3900 रां बिदि जादोंमोन। अब्ला बे समानथायखौ जों मोनबाय। नाथाय मोनसे बाथ्रा बेवहाय जों दुइसिन महराव लांनो हायो बेफोरखौ जेरैबायदि 3 जों थ्राइस x खौ राननो हायो 6 खौ 3 जों राननो हायो तारमाने 3 खौ 3 जों आरो 6 खौबो 3 जों आरो 3900 खौबो 3 जों जोङो रानजोबनो हायो। अब्ला बेखौनो दुइसिन महर लांनाय होनना बुङो। जों खेबसेनो रानजोबना दिन्थिनो हायो बा कमन लानानै जों खालामनो हायोमोन। जेरैबायदि गासैखौबो जोङो रानजोबनांबाय दुइसिन महर लांनो हायो 3 जों जों ओरैबो खालामनो हायो आरो बेलेग मेथडजोंबो जों खालामनो हायो नोंनि गोसो। जों दायो रानना होबाथाय बेसेबां जागोन 3 खौ 3 जों रानबाथाय बेसेबां जागोन 1 जागोन। बेखायनो x 1 खौ लिराबाबो जागोन 6 खौ 3 जों रानबाथाय 2y 3900 बेखिनिखौ रानबाथाय 3 जों 1 3 3 3 9 3 लाथिख' लाथिख' तारमाने गासैखौबो जोङो गासै बिदाफोरखौ जोङो नै मोनसे बिदा बे मोनसे बिदा बे बिदा गासै बिदाफोरखौ जोङो 3 गासैजोंबो राननानै तारमाने दुइसिन महराव जों लांनो हायो। जोङो मोनसेखौ राननानै गुबुन मोनसेखौ रानाबाथाय मा जागोन बेयाव भुल जागोन बेखौ गोसोआव लाखि। बाखि 6y थ्राइस x खौ 3 जों रानबाय नाथाय 3900 खौ जुदि 3 जों रानाब्ला जोङो मा जागोन बेयो गोरोन्थि जागोन। बेखिनि बाथ्रा गोसोआव लाखि। बेखायनो x plus 2y जोङो राननानै जोङो बेखौ मोनबाय 3 जों 3 खौ रानबाथाय 1 जागोन 6 खौ 3 जों रानबाथाय 2 3900 खौ 3 जों रानबाथाय 1300 मोनो। अब्ला जोङो मोनसे जों हांखोआरि समानथायखौ जों मोनबाय। अब्ला जों मोनसे रोदा सानखान्थिखौ जों मोननाय जाबाय। नाथाय मोनसे बाथ्रा बेखौ जों नांगौ जागोन बेखौ बेखायनो जों 1 नं समानथाय होननानै दोनथ'बाय। बे 1 नं समानथाय दायो नायदो बेखिना मोनसे
सेन्टेन्सनिफ्राय जोङो मोनसे हांखोआरि समानथायखौ जों मोनबाय। बेनि उनावहाय जोङो गुबुन मोनसे जोंना बाथ्रा दंबावो बेखिनिया लाइन सेन्टेन्स। बे सेन्टेन्सनिफ्राय जोङो बेखिनि सेन्टेन्सनिफ्रायबो जों मोनसे हांखोआरि समानथाय मोनगोन। दा बेखौ दिहुननोसै। दा बेखिनि स्टेपआ थांबाय, गासैबो लिरनानै लादो। नेक्स्ट जोङो खालामनोसै। आरो दायो नायदो, आगोलाव जों मोनखादोंमोन गंसे बेटनि बेसेनखौ बेसेबां जों हमना लादोंमोन बेखौ मिथिखाबाय। गंसे बेटनि बेसेनखौ एक्स आरो थरसे बलनि बेसेनखौ वाइ होनना हमना लादोंमोन। बिनि उनावहाय मा बुंदों, बेयो 1300 रांजों एखे रोखोमनि गंसे बेट आरो थरथाम आरोबाव बल बायो। थारमाने बे 1300 रां दंमोन बेनि आखायाव, कचनि आखायाव 1300 रां। बेखिना रांजों बियो एखे रोखोमनिनो गंसे बेट बायदो, बियो गंसे बेट बायबाय आरो एखे रोखोमनिनो बियो थरथाम बल बायनायाव बियो आखायाव थानाय 1300 रांखौ होजोबनो गोनां जाबाय दखानिनो। अब्ला बे थाथायखौ जोङो रोदा सानखान्थियारिजों बा जोङो मोननै सिलायसु थानाय हांखोआरि समानथायाव जोङो फोरमायहैनांगौ जायो। अब्ला जोङो आगोलाव मोनखादोंमोन जोंना गंसे बेटनि बेसेना दंखायो। गंसे बेटनि बेसेन समान एक्स रां होननानै आगोलाव मोनखादोंमोन। बेनिफ्राय दायो एबार थरथाम बलनि बेसेना बेसेबां जागोन? थरथाम बलनि बेसेन मा जागोन? जोङो सिगां आगोलाव जोङो थरसे बलनि बेसेनखौ जोङो वाइ होनना हमदोंमोन। अब्ला वाइजों 3 इन्टु खालामनो हागोन, 3 इन्टु वाइ 3y रां। दायो सोंथि बायदिब्ला, सोंथियाव बुंदो, सोंथि बायदिब्ला मा होनना बुंदो? गंसे बेट आरो थरथाम बल बायनानै बेयो बेसेबां रां होनो गोनां जादों दखानिनो? 1300 रां। अब्ला बे मोननै खरसखौ दाजाबना होबानो गंसे बेट बायनाय आरो थरथाम बल बायनाय बे खरसखौ ज' दाजाबना होबा जि मोनगोन बेनो बेखिनि खरसा जागोन 1300। बे 1300 रांजों गंसे बेट आरो थरथाम बल बायनानै बेखिनि 1300 रांखौ बे दखानिनो होजोबनो गोनां जादों। बेखायनो इकुवेल टु आमुक समान, बेखौनो समानथाय होननानै बुंदों। अब्ला जों बेखौ दुइस महराव जों लांनो हाया। नै 1 जाना दं, नै 3 जाना दं आमुक। जों बेखायनो बियो बिदि हिसाबैनो थागोन। जों बेखौ 2 नं समानथाय होनानै दोनबाय, मानो होनबा नांगौ जागोन। जों दायो बेखिनि सेन्टेन्सनिफ्राय आप टु बेयालासे जोङो मोननै समानथाय जों मोनबाय। बेखायनो बेखौ जोङो मोननै सिलायसुनाय हांखोआरि समानथाय जरा होननानै बुङो, जायखौ रोदा सानखान्थिखौ दिहुननानै जोंखौ बुंदोंमोन। दायोहाय जों रोदा सानखान्थियारि दिहुननायखौ जोङो मोननो हाबाय। दायोहाय बेखायनो जों बुंगोन, बेखायनो दिहुननो गोनां, सर्टै लिरदों आं, दिहुननो गोनां रोदा सानखान्थिया जाबाय, बेखायनो दिहुननो गोनां रोदा सानखान्थिया जाबाय, गिबियाव जों मोनदोंमोन x प्लास 2y इजिग्लु 1300 आरो गुबुन मोनसे समानथाय आरो नेक्स्ट मोनसे समानथाय x प्लास 3y इजिग्लु 1300 बिदि जोङो मोननो हादोंमोन। जोङो। दा बेखिनि स्टेपआ जोंना जाथ'बाय। दायो उननि बे थासारिखौ रोदा सानखान्थि दिन्थिनांगौ, बे जाबाय दायो आरो फंस्लुआरि फोरमायनांगौ जायो, फंस्लुआरि जोङो दिन्थिहैनो नांगौ। दायोहाय जोङो आगोलाव जि जों समानथाय मोननाय मोनदोंमोन x प्लास 2y इजिग्लु 1300 आरो मोनदोंमोन x प्लास 3y इजिग्लु 1300 बिदि जों समानथाय मोननायखौ जोङो मोनबाय। दा बे मोननै समानथायनिफ्राय जोङो मोननै जों टेबोल दिहुनना लानांगोन। अब्ला दायो जोङो गिबियाव 1 नं समानथायनिफ्राय लानोसै। 1 नं समानथायनिफ्राय मा दङमोन? x प्लास 2y इजिग्लु 1300। ओमफ्राय जों x खौ जों लाखिनोसै। x थाफादेर गैयैखौ जों खदाय गोसोआव लाखियो मोनसे बाथ्रा।
जाय x दो सेल' थाफायो बिदिखौ जों लाखिनांगौ आरो y दो मा दोङो 2 थाफादेर दोङो बे 2खौ लाखिबा जोङो राननाय महर जों राननो गोनां जानो हागोन अब्ला जों बाय दिगदार जायो बेखायनो जोङो जे जाया सोलायस्लुजों जोङो जुदि थाफादेर से थायो बिदिखौ जों लाखि आगसि फारसे लाखिना जों आगदा फारसे रेलांसै प्लास 2y नेगेटिभ 2y बिदि जाहैगोन अब्ला जों बेखौ मोनसे समानथाय थुनानै हायो 3 नं समानथायनानै अब्ला जोङो दायो बेनिफ्राय टेबोल मोनसे जों लिरना लागोन जों ग्राफ बनायाव जोंनो नांगौ जागोन ग्राफ बनायाव जोङो बिन्दोखौ मोननैबो लानो हायो आगोलाव बुंखादोंमोन आङो बिन्दोखौ जों मोननैबो लानो हायो ABC बिदि ABC XY जायहाय जोङो आगोलाव बुंखादोंमोन आङो जों x आरो y बे मान मोननैया समब्रा समब्रि मान जानांगौ y नि मानखौ जों मायाव सोलायोबा x नि मानखौ जों मोनगोन बे y आरो x नि मानफोरा समब्रा समब्रि समान समान जानांगोन जों जुदि फारसेथिं जुदि माना 2000 निफ्राय फारसेथिं जुदि 50 बिदि जायोबा अब्ला बेयो गोबां फारागथि दङ बेबायदि फारागथि खालामनाङा जों समब्रा समब्रि मान बा जोङो डिजिट माने सानजिमा जों हमना लाबाय मोननै सानजिमा गोनां नायरैबायदि खालामनो हायो जों 50 दशमिक मोननै सानजिमा गोनां अनजिमा बे मोननै सानजिमा गोनां अनजिमा थिक तेनका धरननि बनायना लानो हायो जों मोनसेया मोनथाम सानजिमा गोनां मोनसेया मोननैल' सानजिमा गोनां बे थायोबा पार्थक्य बेनि फारागथिया गोबां जायो बेखौ जों हमनानै मोनो बेखायनो नोंसोरो गोसोआव लाखि बेनि सानजिमा बे मोननै सानजिमा गोनां अनजिमा बे मोननै सानजिमा गोनां अनजिमा बिदि धरननि खालामनो नोंसोर सेस्था खालामनांगोन बेखिनिखौ गोसोआव लाखि अब्ला नायदो जों बेवहाय मा लायोब्ला जोङो बिदि समब्रा समब्रि मान जानो हायो बेखौ बाहाय साननानै नाय हमनानै लाबाय आङो y नि मानखौ जों जुदि 50 लायोब्ला अब्ला मा जागोन जों ओरैनो जास्ट नायथ' जोङो बानायना दोनसै जोङो 1300 बिदि माइनास y नि माना बेसेबां जोंना y नि माना 50 अब्ला बेसेबां जागोन 1300 समान 520 माने जौसेल'सो जागोन बेना 50 लाबाथाय जानाय नङा जोंना जौसेल' जागोन जोंना 520 जौसे अब्ला जोङो दानख'ना नायोबा 1200 फारसेथिंगालाय y नि माना 50 आरो फारसेथिं x नि मानखौ जों मा मोनखो 1200 गोबां फारागथि दङ माबायदि बे मोननै सानजिमा गोनां अनजिमा नाथाय बेवहाय मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै सानजिमा गोनां अनजिमा बिदि जाहैदो जोंना बेखायनो बिदि लायोबा जोंना भुल जागोन दा बेखायनो जोङो 500 लाथिख' मोनसे बारायना हो लाथिख' मोनसे बारायना हो होमबाना मा जागोन जोंना लाथिख' 520 1000 जाहैगोन अब्ला 1000 निफ्राय 1300 निफ्राय 1000 दानख'ना नायोब्ला बेसेबां जागोन जोङो 300 जागोन 300 आरो 500 मोनसे मोननै मोनथाम सानजिमा गोनां अनजिमा 300 500 थिग बिदि धरननि जोङो लाबाथाय जागोन बिदि लाबाबो जागोन जोंनिया बिदि खालामबाबो जागोन बेखायनो आङो गासैखौबो खावलायो बिदि नायनानैसो खालामनो सेस्था खालाम दायो जोङो मा हमसै होनबा थामहिनबा जोङो y नि मानखौ हमसै y is equal to 500 जायोब्ला y is equal to 500 जायोब्ला 3 implies 3 नं समानथायनिफ्राय 3 नं समानथायनिफ्राय मा दङ बेयाव x is equal to 1300 minus 2y जों बेखौ थाब जिमान हायो थाब खालामनो हागोन नोंसोर एग्जामाव लिरोब्ला 1300 minus 2 y नि माना बेसेबां 500 एसे 3 लाथिख' 520 सानजाबखौ लानो थाब बिदिनो थाबनो 1300 निफ्राय 1000 दानख'नानै बेसेबां जागोन जोंना बेसेबां जागोन 300 जागोन थारमाने y नि माना 500 जायोब्ला x नि माना 300 जायो बिदि जायो थिग बिदिनो नाय जोङो मा लाबावनो एबारनिया y is equal to 7 to 14
जोङो 700 बो लानो हायो जेबो नङा जायोब्ला दानख'था मान मोननो हागोन जोंहा y = 700 जायोब्ला 3 implies x equal to 1300 minus 2 y नि माना बेसे जों खेबसेनो फज'खानोसै 700 1300 minus 7 1400 अब्ला बेखौ नाय जोङो बे माइनास बे प्लास साइना डिफरेंट सिना बेलेग बेलेग गुबुन गुबुन अब्ला जोङो 1400 बेवहाय गोदोर अनजिमाया देरसिन अनजिमाया 1400 1300 बिदि से जागोन बेयो लाथिख' जागोन थारमाने माइनासा गोदोर बे प्लासआ उन्दै होमबा नोङो होनो गोनां थानायानो बांसिन दोङो नोङो 1400 नोङो सोरनोबा होनो दोङोमोन रां साप'ज निफ्राय नोङो 1300 मोननाय आखायाव दंमोन बेखौ होबाय होबाथाय बेसेबां थाबोगोन नोङो 100 थाबोगोन थिग नाथुरानि बेखायनो बेयाव माइनास साइना जागोन सिना जागोन बेखौबो गोसोआव लाखिनांगोन माइनास प्लास बेयो भुल जायोबा जोंना ग्राफ बनायाव भुल जागोन गोसोआव लाखि y नि माना 700 जायोब्ला x नि मा दानख'थाय दानख' 1 लाथिख' लाथिख' जायो 100 जायो दानख'थाय जायो थिग बिदिनो नेक्स्ट बेनि उनावहाय नेक्स्ट ओरैहाय y नि मानखौ मा लानो y = 600 जायोब्ला y = 600 जायोब्ला y = 600 जायोब्ला 3 implies x is equal to 1300 minus 2y is equal to 1300 minus 2y y नि भेलुआ 600 1300 2612 1200 मा जागोन 1300 निफ्राय 1000 दानख'ना बेसेबां जागोन 100 थारमाने y आ 600 जायोब्ला x आ 100 बिदि जायो जों दायो 1 नं समानथायनिफ्राय मोनसे टेबलखौ जों मोननो हाबाय नेक्स्टआव जोङो 2 नं समानथायनिफ्राय जोङो खालामनोसै 2 नं समानथायनिफ्राय दायोहाय 2 नं समानथाया मा दङ बेखौ नायदो 2 नं समानथायनिफ्राय 2 नं समानथाया मा दङ बेवहाय x plus 3y is equal to 1300 implies जों x खौ लाखिनोसै ओरैहाय आगसि फारसे बेनिफ्राय y खौ आगदा फारसे ओरैहाय लांनोसै बेनिफ्राय जों 4 नं समानथाय बिदि समानथायखौ होना लानो हायो होआबाबो जेबो नङा साबसिन जायो बेहाय बेनि उनावहाय जोङो मोनसे टेबल जों बानायनोसै बेखिनियाथ' जाबायानो दाबो नेक्स्ट नायदो जों मोनसे टेबल खालामनोसै ओरैहाय टेबल आरो खालामनोसै जों टेबल x y d e f बिदिहाय दायोहाय y नि मानखौ मा लानो y is equal to 400 जायोब्ला थाबा y is equal to 400 जायोब्ला y is equal to 400 जायोब्ला 4 implies 4 नं समानथायनिफ्राय 4 नं समानथाय x is equal to 1300 minus 3y लिरफिनबाय खेबसेयावनो जों फज'नो हायोमोन y नि मानखौ 1300 minus 3 into 400 is equal to 1300 minus 431200 दायो जोङो 1300 निफ्राय 1300 निफ्राय 1200 दानख'ना होयोबा बेसेबां जागोन 100 जागोन थारमाने y नि माना 400 जायोब्ला x नि माना 100 बिदि जायो बेनि उनावहाय नाय जोङो y is equal to मा लाबावनो y is equal to 500 जायोब्ला y is equal to 500 जायोब्ला 4 implies
ब्रै नं समानथायनिफ्राय x इक्वल टु 1300 माइनास 3y मोन y नि माना 500 1300 515 ओरैहाय बेवहाय माइनास माना देरसिन जानानै दङ दाजाबथाया माना दुइसिन जानानै दङ अब्ला 1500 निफ्राय 300 दानख'बा बेसेबां जागोन 200 जागोन जों दानख'नानै नायोब्ला अब्ला y is equal to 500 जायोब्ला x आ 200 जायो बेनि उनावहाय ओरैहाय जों खालामसै y is equal to बेसे हमनो जोङो y is equal to 300 जायोब्ला y is equal to 300 जायोब्ला 4 implies ब्रै नं समानथायनिफ्राय जों मादों ब्रै नं x equal to 1300 minus 3 into y thrice y मोन ओरैहाय 300 1300 minus 3 9 900 होमबासो दा 300 निफ्राय 900 दानख'बा बेसेबां जागोन जोंना 400 जागोन नायनो हायो लाथिख' लाथिख' 7 निफ्राय 9 दानख'बा 4 थारमाने 400 y आ 300 जायोब्ला x आ 400 बिदि जों मोननो हायो दाजाबथाय जागोन बेयो दा बेखिनिया जों गैयालासे जोङो ओरैहाय जों खालामबाय जोङो दायो जों टेबल मोननैखौ जों मोननो हाबाय दा बे टेबलनिफ्राय जों दायो ग्राफ बे ग्राफखौ बोनिसै नायलांदो गासैबो ग्राफखौ जों आगोलाव बिदिनो बोदोंमोन बे हिसाबै जों एबारबो खालामगोन जों बेखायनो आगोलाव आं बुजायखाबाय माबायदि जोङो बाहागो खालामना लादोंमोन समान समान बाहागो खालामनायफ्रा बिदि बेखिनिखौ जोङो बिदिनो खालामगोन सेम एखे दायोहाय जोङो x o x dash आरो y o y dash बिदि जोङो मोननैयाव ख'खौ बोना लानाय जाबाय आगोलावबो जों बोदोंमोन थिग बिनि उनावहाय जों बेखौ समान समान बाहागो खालामबाय बिदि समान समान जाथायाव बिदि नाथाय मोनसे बाथ्रा ग्राफ थायोबा बिदि बाहागो खालामनायनि खुनु गोनांथि गैया बेखायनो नोंथांमोना ग्राफखौ बाहायनानै बा नोंसोरो ग्राफखौ बाहायनानै मोजाङै द्र' खालामना लाना बोना लानो हागोन बे सावगारिखौ ग्राफ दोंबा ग्राफ बाहायनानै बोना लानो हागोन नाथाय मोनसे बाथ्रा ग्राफआव जोङो खोब ओरैबायदि फिसा फिसा बाहागो थायो जाय बाहागोखौ जोङो मा बुंनाय जायो फिसा फिसानि बायदि बाहागो थायो बेखौ जोङो फिसा फिसा बर्ग बाहागोजों थायो बिदि बाहागोजों थायो होननानै बिदि बाहागोजों थायो बे फिसा फिसा बेफोर गासैबो फिसा फिसा दब्लायफोर मोनफा बर्ग बेफोरो बर्ग बिदि फिसा फिसा बर्ग बिदि थायो दा बेवहाय मा खालामदो आंना बर्ग बाहागोआ गोदोर गोदोर जादों जोङो बर्ग खालामबानो बर्ग जागौमोन जोंना बिदि बर्ग जागौमोन दा जोंना बिदि उसुबिदा नुबाय बेखायनो आङो बेखौ बोथोलासै बिदि जों आगोलाव 9 थाखोआव जोङो ग्राफ बोनायनि सोमोन्दै मोनबोखादोंमोन थेवब्लाबो बुंफिनबाय आङो खेबसेबाव दा बेवहाय मोनसे बाथ्रा बिदि खालामनानै जों खालामदो बेवहाय जोङो 1 सान गुदि होनना हमना लानांसिगोन बेवहाय नाथाय मालाबा जोङो ग्राफआव बोयोब्ला बेवहाय फिसा फिसा जोङो बेबायदि बाहागो खालामना लायो बेनिफ्राय बे लासै मोनसे मोननै मोनथाम फिसा फिसा मोनथाम बर्गदो से जादों बेनिफ्राय लाथिख' माने से फिसा फिसा मोनथाम बाहागो बेनिफ्राय बे लासै 2 बिदि माने बिदि फिसा फिसा बर्ग दब्लायखौ जोङो मोनथामदो 1 2 मोनथामदो जोङो बिदि बारायलांबाय थानो हायो बिदि बारायलांनानै 3 जालायबाय 1 2 3 मोनथाम फिसा बर्गदो बारनानै 3 बिदिनो मोनफा मोनफा 1 सान गुदि बारायलांबाय थादों बियो अब्ला जोङो बिदि थायोब्ला जों माबायदि लिरनो गोनां जायो मोनथाम फिसा बर्ग दब्लाय समान फिसा बर्ग दब्लाय समान 1 सान गुदि होननानै बिदि जोङो लिरनानै दोननो हायो मोनथाम फिसा बर्ग दब्लाय समान 1 सान गुदि होननानै
जों गाहायाव ग्राफनि गाहायाव लिरना दोननांगोन। जों बिदि खालामबाथाय बेनिफ्राय बेयालासे जों सेयाव माखै जों गोजान गोजान जानथायाव जोङो खाथि जोङो जानथायाव जोङो मानफोरखौ फज'योबा जोङो ग्राफ बनायनायाव एसे उसुबिदा जायो। बेखायनो जोङो बिदि गोजान गोजान जानथायाव जोङो खालामनानै ग्राफ बोयोबा साबसिन जायो। बेखायनो जों बिदि गोजान जानथायाव खालामनांगोन। मानो होनब्ला जोङो 100, 200, 300, 400 बिदिखौ जों खाथियाव जों लिरोब्ला उसुबिदा जायो ग्राफ फज'नायाव। दा बेखायनो जों मोनसे बाथ्रानि लाथिख'निफ्राय जागायनानै बेयालासे जों 100 हमहैबाय। बेवहाय फिसा बरग'दबलाय थानो हानाय ना लाबाय जोङो बेवहाय बेनिफ्राय बेयालासे 100 होननानै बिदि लिरहैनोबो हायोमोन। थारमाने मोनथाम फिसा बरग'दबलाय समान 100 सानगुदिक होननानै जोङो लिरनो हागौमोन। बेनिफ्राय 100 बेयालासे 200 बेयालासे 300 बेनिफ्राय फिसा मोनथाम दब्लाय गारनानै बेयालासे फिसा मोनथाम बरग'दबलाय गारनानै 100 जादों। थारमाने मोनथाम फिसा बरग'दबलाय समान 100 सानगुदिक हमदों जों। बेनिफ्रायनो मोनथामजों 100 जाहैदो आरो मोनथामजों 100 बारायनानै 200 आरो 100 बारायदो 300 थिग बे धरननि। बेखायनो जोङो 100, 200 ओमफ्रायहाय ग्राफ प्लेयाव जोङो फज'नोसै 100, 200, 300, 400 बेवहाय जों टेबोलाव दानख'था माना थालांदोंमोन जोंहा बेवहाय। बेखायनो जों x नि बयनिख्रुइ देरसिन माना बेसेबां 400 दा बेवहाय 300 थारमाने बयनिख्रुइ देरसिन x नि माना 400। बेखायनो जों 400 आलासे जोङो बारायनानै जाबाय। थिग बिदिनो y नि बयनिख्रुइ देरसिन माना बेसेबां 700 बेवहाय y नि देरसिन माना 500 थारमाने 700 आलासे जों बारायनांगोन। 100, 200, 300, 400, 500, 600, 700 बायदि। बेनि उनावहाय x नि बयनिख्रुइ देरसिन माना बेसेबां बेखौ लिरखांबाय जोङो दाजाबथायखौ लिरखांबाय। दानि दानख'थायखौ नाय बयनिख्रुइ देरसिन माना 200 थारमाने 100 दानख' 100 दानख' 200। y नि मान दानख'थाय दङ नामा बेवहाय? y नि दानख'थाय मान बेवहाय गैया। बेखायनो जोङो y नि दानख'थाय मान जोङो ओरैहाय फज'ना लायाबाबो जागोन। दायोहाय जोङो बे बिन्दोफोरनि जि टेबोलनि बे बिन्दो a बिन्दो बे a बिन्दोनि x नि आरो y नि भेलुखौ जों नायदो। x आ 300 आरो y आ 500। x आ 300 बा आगदा फारसे ओरैहाय थांगोन दाजाबथा मान आगदा फारसे थाङो 300 ओमफ्राय y आ 500 अब्ला बेयो गोजौ फारसे ओरैहाय थांगोन दाजाबथा मान गोजौ फारसे थाङो। बेनिफ्राय आरो जोङो थोंगोर जानांगोन। x आ 300, 300 नि थोंगोरै आरो y आ 500, 500 नि थोंगोरै जानांगोन। थोंगोर होनना बुङो बेबायदि हांखो थोंगोर बिदि जानांगोन। दा बे हांखो जोङो जेरावहाय दानस्लायदों बे दानस्लायनाय बाहागोआनो बेयो बिन्दो जागोन आरो बेनि a बिन्दोनि बिन्दो जागोन। बेवहाय a बिन्दो दङ बे a बिन्दो a होननानै हमना लाबाय जों। b आ दानख' 100 आरो 700 x आ दानख'थाय मान आरो y आ दाजाबथा मान 700। अब्ला जों ओरै गोजौ फारसे x आ थोंगोरा दानख'था मान हिसाबै x आ गोजौथिं ओरै दानख'था मान बेनिफ्राय गोजौथिं खारदों गोजौ बाहागो ओरैहाय सिदा बे y नि ओरैहाय सिदा जों ओरै नायोबाथाय थोंगोर जागोन। ओरैहाय बे बिन्दोआ b बिन्दो बिदिनो थ्रब जागोन। बेनि उनावहाय c बिन्दोआ बेसेबां 100 x आ 100 दाजाबथा आरो y आबो दाजाबथा ओरैहाय गोजौ फारसे दावखोगोन। गोजौ फारसे ओरै थोंगोर बे बिन्दोआ जाबाय c बिन्दो। दायो बेखिनिया गासै जों मोनथाम बाहागो बिन्दो बे बिन्दोखौ दाजाबना होनांगोन। दाजाबना जिबायदि हांखो जों मोनदों बे हांखोआनो जोंना बोनो गोनां सावगारिजों दिन्थिनो मोनदों PQ बिदि। बेनि उनाव मोनसे टेबोल दंबावो जों बे टेबोलनिफ्राय थिग बिदिनो दोंसे हांखो खोन्दो मोनगोन। जोंहा मोननै समानथाय दङ नालाय बे मोननै समानथाय दोंनै जों हांखो मोननो हागोन। 1 नं समानथायनिफ्राय जों बे हांखो खोन्दोखौ मोननो हाबाय। गुबुन 2 नं समानथायनिफ्राय जों गुबुन दोंसे हांखो दिन्थियो। जों 2 नं समानथायनिफ्राय मोननाय टेबोला बेयो x आ 100 y आ बेसेबां 400। अब्ला x आ 100 y आ 400 अब्ला बेनि सिदा दानस'लायगोन नैबे दानस'लायगोन बेयो ओरैहाय बे बिन्दोआ
D बिन्दो बेबायदि D बिन्दो E बिन्दोआ दानख' 100 दानख'थाय 200 दानख'थाय 200 ओमफ्राय 500 200 आरो 500 500 200 आरो सिदा जानांगौ बे बिन्दोआ E बिन्दो बेनि उनावहाय F बिन्दोआ X 400 300 X 400 Y 300 आरो सिदा जानांगौ ओरैहाय बेवहाय जागोन जोंना बाहाय खंनायफोर जागोन ओरै 300 400 300 आरोहाय सिदा ओरै 400 थोंगोर जानांगोन जोंना बाहाय खंला जोंना ग्राफ गैया नालाय एसे हयथ' जोंहा बाहाय खंला बिन्दो 0 जानांगौमोन बेवहाय बिन्दोखौ जोङो एफा एनै जोंना गोरोन्थि नुजानो हागौ 400 आरो 300 थारमाने जों बिन्दोफोरखौ लिरोबा जों बिदि लिरजायो आगोलाव बुंखादोंमोन x नि मानखौ गिबियाव बेनि उनावहाय y नि मानखौ बिदि लिरनो हायो दायो बेखिनि बिन्दोफोरखौ जों दाजाबनानै होदो बे बिन्दोफोरखौ जों मोजाङै जेरावहाय जोङो बिन्दो होदो बेहाय थांनाय बिदि थांनाय जानांगोन बिदिहाय थांनाय जानांगोन जोंना बिन्दोआ फल'नाय बाय बुंला बाल जागोन मानो होनबा जों ग्राफ बिलाइखौ होआखै बे हिसाबै दायो जों PQ नैबे R S हांखो खोन्दोखौ जों मोननो हाबाय बे दोंनै हांखोआनो जोंना बोनो गोनां सावगारि बिदि बेखौ E बिन्दो होननानै बुङो बे बिन्दोआ E बिन्दो बिदि दायो जों A B C D बेफोरनि बिन्दोफोरखौ जेनेबा A आ मामोन 300 बिदि लिरना दोननो हायो 300 X आ 300 Y आ 500 बिदि गिबियाव X नि मानखौ लिरो बेनि उनाव Y नि मानखौ लिरो B बिन्दो C बिन्दो थिक नथुरानि लिरनो हायो लिरबानो लिरजागोन जेबो नङा बिदि दा जोंना जि बोनो गोनां जि सावगारि बे बोनो गोनां सावगारिया बेखिनियानो दिनैनि जि क्लास बे क्लासखौ जोङो बेखिनियावनो दोनथ'बाय